नै लोगोफोर जोंहा आनन्द बाजाराव मेला नायफैदों नै सासा मेला आरो जोंनि गामि खाथिनि लक्ष्मि मेला जायो आरो नै आनन्द बाजार होननायाव जोङो दा सिङाव हाबनानै मन्दिर दर्शन जाहैग्रोनोसै आरो नै लोगोफोर जोंहा जों गामि खाथिनि आनन्द बाजाराव नै लक्ष्मि मेला नायफैदों आरो गुमै आं नानिमोन फैदों। औ बैथि मेला जादों मन्दिराव हाबग्रोनोसै सिन्देलखौ एवदों दे मा मन्दिराव हाबग्रोनोसै सिन्देला खुदो मेला फिसा दङ मानसि गैथारा ने थ' मन्दिराव हाबग्रोनोसै नै जा मन्दिराव हाबखानानै मेला बेरायनोसै लोगो नै मेलाया जाहांबाय लोगोफोर गथ'फोर गेलेग्रा गोजा दा ओइथिं बेरायहैनोसै लोगोफोर मेला बेरायफैदों लक्ष्मि मेला नै गथ'फोर गेलेग्रा गोजा नै आंना फिसालाया गेलेग्रा लानोसैनो माखौ लागोन मा बुस्थु नै गेलेग्रा लानानै गासिबो गथ'फोर गेलेग्रा गोजा आरो लोगोफोर सालायानो गैया मामा फानो गाखोग्रा गोग्लैबा गिनांगौलै एसे फैगोन गोग्लैयाना गोग्लैबा बेसे आइसक्रिम जानो नागिरबाय माथो बिलाय माखौ जागोननो बाथिखौ नै फिसालाया आइसक्रिम जानोसै नै थिं खेलाबो दं नै नानि आइसक्रिम जाबाय माइनाव गोथाव हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै जोंहा जों गामि खाथिनि आरो सा मेला लक्ष्मि मेलायाव बेरायफैदों नै आइसक्रिम जाबाय आंना फिसाजो फिसालाया एकदम
एकदमबारे फिसाथार आरो मेला नै जों गामि खाथिनि आनान्द बाजारनि मेला नै लोगोफोर माया ओइ गथ'फोर गाखोबायना ओइ मेला नायफैदों लोगोफोर गुसुथार आइसक्रिमा नै जे फिसाजो आइसक्रिम जागासिनो नै बेलासि बेलासि मेला बेरायफैबाय आरो फैफेरामोन आङो ओमफ्राय दिनैहाय फिसाला लेंबाय थानानै नै दसे नायफैबाय आरो मेला ओइथिं मेथाइ एरि ने ओइथिं जुलापि चावमिन बै फैजा नै गथ'फोर गाखोग्रा दं गथ'फोर गेलेग्रा आरो फिसा मेला जादों ओरैनो लोक्षि मेला आनन्द बाजारनि गासिबो गथ'फोर गेलेग्रा ओमफ्राय जाग्रा लोंग्राल' आरो दसे बेरायफैदों ओरैनो बेलासि बेलासि दाउ हांसोनि मेला गिलास खुलिबा मोनो दाउआ फिसा फिसाथारनि दाउआ आधा केजि जागोन खोमा बेलन बिलुन लाबाय लोगोफोर गेस बिलुन ओइ बिरलांजागोनबो जा मेलानिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर बेरायखांबाय मेला बिलुन इरि लाबाय मेथाइ जानानै थांसै मेलानिफ्राय ओंखारबाय सनाफोर फुरा ए उराय जागोन नोङो गेस बिलुनखौसो लाबावदों उराय खोखायो दिनै फांसन दं ए लोगोफोर आंहा लोक्षि मेलानि लाबोनाय खाथा नेमखि सालायसै नै आनन्द बाजारनि लोक्षि मेलानि खायसे साहा खाथा नेमखि लोक्षि मेलानि खाथा नेमखि जि मोजां गेस्रेमथारनो लोगोफोर जोंहा अमानो रुनो नै गुमैजों जों मैथ्रु हादों बिगुरखौ एसे एसे लेबनोसै बिगुरा गोखा जायो खोमा बिगुरखौ होफाबा अमाया जाया आंना ओंखायनो
एसे लेबबाय आं नै बिगुरखौ लोगोफोर नै गुमैया दानख्लिग्रा जादों आरो नानिया गाबदों सैमा सियाल नानिया उन्दुदोंमोन आरो सिखारनानै गाबदों बेखौनो बिमायंआ सैमा सियाल गाबदों होननानै जंखायदों बेगरखौ गार दे बेगरखौ जाया अमाया जोंहा मैथ्रु होदों आं नै बिगुरखौ लेबबाय लोगोफोर एसे सोलायदों बिगुरखौ अमा आदार रुनोसै जोंहा मैथ्रु लेबबाय लोगोफोर